रेप मार्डार रेप मार्डार रेप मार्डार दिनै मा जानो हमदों जोंनि समाजा मा जानो थांगासिनो दङ जोंनि समाजा जोङो सानफेरदों दिनै अखा नायोब्लानो एसे गोबाव समनिफ्राय जोङो एसे बिजिरोब्ला मोजाङै सानोब्ला अखा नायबानो गोदान रेप आरो मार्डारनि दिनै केस एबा खौरां जोङो मोनगासिनो दङ दा दिनै बेफोर बोरै जाखो मा जों सुबुं हारिनाव सेन्स गैला नामा बुङो मानसि जिउआलायनो सुबुं माहारियालायनो मुलुगनि बयनिख्रुइबो गोजौ थाखोनि जिब होननानै बुङो नाथाय दिनै बैफोरबायदि आखुखौ जोङो नुयोब्ला नायोब्ला साननो हायो जोङो जुनारफोरनिख्रुइ गोबां गाहायाव दङ गोबां गाहायाव जोङो गावखौनो गाव सिभिलाइज होननानै लायो खिन्थु गुबुन जुनारफोरा जोंखौ बुङाखै जोङो सिभिलाइज होननानै दिनैहाय जायनि जाहोनाव मानसि हारिया दिनै बैफोरबायदि आखुथायाव थांगासिनो दङ दा जोङो बुंनो हायो जोङो सिभिलाइज नङा सुबुं माहारि हिसाबै आंनि मथेब्ला जोङो सिभिलाइज नङा त बिनिखायनो दिनै बैफोरबायदि जाथायफ्रा रेप आरो मार्डार गावजों एखे एबा गावनि मानसिखौनो एबा गावखौनो मानसिखौनो दिनै रेप आरो मार्डार खालामनाय दिनै बेखौ नायोब्ला जोङो नंगौ निस्सय मानसिया गोजौ थाखोनि जिब जानो हायाखै दासिमबो नाहरदो जोंनि खाथि खालायाव थांनाय बावैसो समनिफ्राय रेप गैं रेप मार्डार टर्चार बेनिफ्राय सुइसाइड हयथ' उन्दै गथ'खौ रेप खालामनाय माइनर गार्ल रेप सोरबा गोसो थोनाय सोरबा मोजां मोननायनि गेजेराव दिनै माखासे जाथाय जालायलायनानै सुइसाइड खालामनानै लानाय बोरै जाजोबखो जोंनि मेन्टेलिटिया बोरै जाजोबखो एसेथ' गोजौ थाखोनि होननानै सुबुङा जोंखौ गावखौनो गाव साननो हायो आरो नै मैयासो जोङो खोनानो मोनदों थांनाय मैया मोनसे जाथाय खोनानो मोनबाय आंनि उसुंसे खाथियावनो जोंनि डिस्ट्रिक्टआवनो जोंनि जिल्लानि सिङावनो जे सासे बिफाया गावनि 9 years old 9 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ रेप खालामनाय सोर साननो हागोन जोङो मिन्थिगौ दिनै सासे बिफाया फिसाखौ जोनोम होयो बै बिफानि साननाय हनाय मावथायजोंनो दिनै फिसाफ्रा जोंनि उन जिउआव मोनसे मोजां फिउचारखौ उनखौ नुहुरो दा दिनैहाय बैबायदि बिफायानो गावनि असे फिसाजोखौ जुदि रेप खालामोब्ला जों आरो बेयाव मा साननो हाबावो बिनिख्रुइ आरो गोजौआव मा साननो हाबावगौ दिनै जुनारफ्रानो बिदि खालामाखै दिनै जुनारनिबो गाहायसिन थाखोआव दिनै फैदों मानसि हारिया दा गासैबो जोंनि भारताव गोबां हारिनावनो दिनै बे फैदों दिनै हारिजों हारिबो नायलायनो हायै मार्डार खालामलायनाय टर्चार खालामनाय बै जायगानि मानसिखौ बै जायगाया नायनो हायै दिनै नर्थ इस्टनि मानसिखौ साउथ इन्डियानि मानसिखौ नर्थ इन्डियानि मानसिखौ नर्थ इस्टनि मानसिखौ नर्थ इन्डिया साउथ इन्डियायाव दिनै नायनो हायाखै दिनै हिउमेनिटिया बहा थांखो सुबुंथिया बहा थांखो दिनै रिलिजननि सायावबो दिनै जोंनाव गावस्रानाय दङ जाथिनि सायावबो गावस्रानाय दङ आरो हादोरसानि सायावबो गावस्रानाय दङ इभेन जायगानि सायावबो जोंनाव गावस्रानाय दङ दा बेफोर बोरै जानो हमखो माबोरै जाखो जोंनि हिउमेनिटिया बहा थांखो दिनै जुदि सानफ्रोमबो बिदिनो रेप मार्डार खोमसि फोथायनाय आरो बायदिसिनाजों जोंनि जिउआ जुदि थांबाय थानांगौब्ला मानसिया मानसिखौनो सानफ्रोमबो बुथारबाय थायोब्ला सानफ्रोमबो जुदि उन्दै गथ'फोरखौनो रेप खालामोब्ला दिनैहाय 9 बोसोरनि गथ'खौ रेप खालामनायाथ' सानजाथाव नङा ना सासे 9 बोसोरनि गथ'आ मा साननो रोंगौ बिनि देहायारि जौगाथाया मा जाबोनो हमदों आरो मा बिसिबां लेभेलसिम बियो जौगादों जोङो सानोब्लाथ' 9 बोसोरनि गथ'आ 2-3 होनजायो सिखिनि माने आङो बिराद गोसोआव दुखु मोनदों आंनि लोगोफ्राबो दुखु मोनदों जोङो बेखौबो बुंनांगोन जोङो रेप खालामग्राया सोर खालामजाग्राया सोर
मानो रेप खालामदों बोरैहाय बबे गोसोखौ लानानै दिनै सासे बिफायानो जादोंमोनब्ला बियो सानै साथाम गथ'नि गावनि फिसाजो गथ'खौ बोरैहाय रेप खालामनो हागोन बेबो बैसो जायै माइनर सासे 9 बोसोरनि गथ'खौ आंना बाथ्रायानो जोब्बाय जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि समाजनिफ्राय बेफोरबायदि मेन्टेलिटिखौ जोङो बोरै होखारनो हागोन फालाय बोरै बेनिफ्राय जोङो फ्रि जानो हागोन बैफोरबायदि मेन्टेलिटिनिफ्राय दायनिगिरिया सोर दिनै बैफोरबायदि जाथायनि थाखाय तो जुदि बेफोरबायदि जाथायखौ जोङो दिनै जों गासिबो नुनानै सोंखारियाब्ला आरो होबथानायनि फारसे जोङो थाङाब्ला समाजा जोंनिया फैबाय थानाय उन जिउआ बेनिख्रुइ आरो बांसिन गाज्रियाव थांगासिनो दङ दिनै सासे बिफाया गावनि फिसाजोजोंनो फोथायनो हाजायै माखासे सन्देह खालामजानाय हयथ' बे बिथाथिया फैगासिनो दङ आंनि गेजेराव नोंनि गेजेराव जों साफ्रोमबोनि गेजेराव दिनै बैफोरबायदि साननाय एबा मावथायखौ गैया खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो गाव एबा इयुथ्सआनो जा साफ्रोमबो इन्डिभिजुवेलानो जा जोङो जोंनि मेन्टेलिटिखौ चेन्ज खालामनांगोन जोंनि साननाय जोंनि गोसो सिंनि साननाय हनायखौ जोङो चेन्ज खालामनांगोन अब्लासो बेयाव चेन्ज फैगोन नङाब्ला हयथ' फैबाय थानाय दिनाव जोंनि उनाव बे जाथायफ्रा हयथ' बांनायनिफ्राय बांगोन तो बिनिफ्राय जोङो रैखा खालामनो थाखाय आङो खावलायगोन जोंनि लोगोफोर साफ्रोमबो जोहोलाव एबा जोहोलावजोफ्रा जाहाथे बैसोरनि फारसे सानो बैनि फारसे सानो जे दिनै जुदि सोरखौबा जुदि नोङो रेप खालामनो थाङोब्ला गोसो जादोंब्ला बा सोरखौबा जुदि नोङो मार्डार खालामनो सानदोंब्ला नोंबो सानग्रोनांगोन जे नोंहाबो माखासे आंगोफोर दङ सोरखौबा जुदि सोरबा सिख्लाखौ बा सोरबा आइजो नोंबो साननांगोन जे नोंहाबो बिनानाव दं बिब' दं बिमादै दं आरो सोमोन्दो जानाय गोबां सुबुंफोर दङ दिनै जुदि नों सोरखौबा सानदोंब्ला गाबोन सोरबायाबो नोंनि आंगोखौ जुदि बिदि सानोब्ला नों अब्ला बै समाव बबे बिथाथियाव थाहैगोन मा होनहैगोन मा नोङो खालामनो सानगोन बिनिखायनो जोङो जुदि सोरखौबा सोरनिबा फारसे जुदि गाज्रि साननायखौ लाबोदोंब्ला साफ्रोमबो मानसि जुदि नोंनो बेखौ कन्ट्रल खालामनो हायाब्ला एबा आंनो बेखौ कन्ट्रल खालामनो हायाब्ला गुबुना मालाय बोरै हानो दा जोंनाव फोथायनाय थाग्रोनांगोन आरो जोंनाव हमथानाय थाग्रोनांगोन जे आङो बैफोर खामानियाव थाङा अब्ला हयथ' सोरबायाबो बे हमथानाया फैगोन दा जुदि जोङो मालायखौल' मोजां जाजानो लुबैनानै गावनो गावबो मोजां जायाब्ला जों बेयावबो गोजोननायखौ मोनहैनाय नङा आरो जोंनियाव बेबायदि समाजाव गाज्रि खामानिफ्रा जानगाराव थांनाय नङा थ' बेखायनो आङो खावलायनो सानदों जे जोङो जोंनि बिमा बिफा बा बिनानाव बियानै बिमादै गासिबो आइजो माहारिखौ बिमा माहारिखौ दिनै सासे बिनानावाबो सासे हिनजावसा गथ'आबो उन्दै गथ'सायाबो बेयो सासे बिमा माहारि सानसे बियो बिमा जाहैगोन थ' बेखायनो जोङो साफ्रोमबो बिमा माहारिखौ जोङो मान होयो जोङो गाज्रि साननाय हनाय बैफोरनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो थ' आंनि खावलायनाया बे अब्लासो जोङो जोंनि दिनै बेबायदि माखासे जघन्य जायखौहाय मुगैजाथाव सानजाथावै जोंनि मेलेमाव लाबोथाव जायै बैफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो हयथ' गोजान जानो हागोन आरो बारग'नो हागोन अब्ला जोङो मावनांगौब्ला दिनै आंनिफ्राय नोंनिफ्राय नोंथांनिफ्रायनो जागायजेनो दिनै बैफोरबायदि फिसा एबा मुगैजाथाव जे जाथायफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो बैनि थाखाय जोङो सिगांनि जोङो गसंनि आरो बैफोरबायदि जाय दायनिगिरि जायहा मुगैथाव खामानि मावनानै दिनै दायनि जादों बैफोरखौ दायनिगिरिफोरखौ जोङो आयेननि मथे मोननांगौ साजाखौ जोङो होनांगोन थ' लोगोफोर आंनिफ्राय दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाया बेखिनियानो जे जोङो बैफोरबायदि जाथायखौ खोनायोब्ला आरो जाफ्लेबाय थानाय नुयोब्ला जोंनि गोसोआव मोनसे सानखांनाय फैयो जे साननाय फैयो बेबायदिनो आंनि गोसोआव मोनसे साननाय फैदों जे जोंनि सुबुं समाजा बबे लामाथिं थांदों फालाय दा जोङो बेखौ बोरैहाय हमथानोब्ला जोंनाव राहाया बेनोल'
जोङो साफ्रोमबो सोलायनो नाजानांगोन जोङो मोजां नोजोरजों नायनो हाग्रा जानांगोन जोंनि नोजोरखौ जोङो सोलायनांगोन जोंनि मेन्टेलिटिखौ जोङो चेन्ज खालामनांगोन अब्लासो जोङो बैफोरबायदि जाथाय एबा बिजाथायनिफ्राय जोङो बारग'नो हागोन आरो जोङो गोख्रोङै बुंनांगोन एबा सोंखारिनांगोन जाय मानसिफोरा जाय लांसुनियाफ्रा बैफोरबायदि मुगैथाव खामानिफोरखौ मावदों बैसोरखौ जोङो गोख्रों रावजों आरो गोख्रों साजाजों बिसोरखौ जोङो साजा होनांगोन अब्लासो जोंनि बै फैबाय थानाय इयुन जेनेरेशना जोंनिफ्राय माबा मोनसे हप एबा आसाखौ थिनो हागोन दिनैहाय सासे बिफानिफ्राय सासे बिदानिफ्राय सासे हौवा मानसिनिफ्राय दिनै जोंनि बै बिनानाव बिब' बिमादै बिमाफ्रा दिनै आसाखौनो खालामनो हायै जाबाय जोंनाव फोथायनाय गैयै जादों बैफोर आखुनि थाखायनो थ' जोङो जोंनि गेजेराव जुदि फोथायनायखौ जोङो फोथांफिननांगौब्ला लाबोफिननांगौब्ला जोङो साफ्रोमबो हौवा माहारिया जोङो मान होनो सोलोंनांगोन बिमा माहारिखौ जोङो मान होनो सोलोंनांगोन अब्लासो जोंनियाव हयथ' बै साननायफ्रा गोदानै मोनसे लामा लाफिनगोन आरो थ' आंनिफ्राय दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाया बेखिनि स' आसा खालामबाय नोंथांमोना बैफोरबायदि खामानिखौ जुदि समाजनिफ्राय जानगार होनांगौब्ला जानगार होनो थाखाय माखासे खामानिखौ रल लानो हायो दिनै आंनि बुंनाया बेखिनि नोंथांमोना जुदि आंनि बुंनाय बे बाथ्राफोरखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार खालाम मानसिफोरनो शेयार खालाम आरो खोन्था जाहाथे दिनै सोरबा सासे फंबाया सोरबा सासे बिदाया सोरबा सासे बिफाया सोरबा सासे बिमाया सोरबा सासे बिमायंआ बैफोरबायदि गाज्रि खामानिनि फारसे साननाय दङब्ला गोसोआव मोनसे सानफिननाय फैयो मोनसे गिदिंफिननाय फैयो बे भिडिअखौहाय नुनानै आंनि खावलायनाया बेखिनि नोंसिनिसिम थेंक इउ